तो हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खनसेबाव बरायबावबाय भिडिअ लाबोया जोबोर गोबावथार जाबायमोन फ्रेंड्स बेखायनो नोंथांमोनजों बेखौनो आं शेयार खालामबाय फुटबल फाइनाल मैच नायनो फैदोंमोन फ्रेंड्स सादेरि एफसी आरो हाजो एफसी बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो मैचखौ मैचआ ड्र जानायनि बेखायनो ट्राइब्रेकारसो होनांगौ जाबाय नै बे जाबाय हाजो एफसी नि गल सोबा बिथांमोना देग्लाय सादेरि एफसीआ जोगोन नै बिथाङा जोबोर मोजां पारफर्म खालामदोंमोन नायदो फ्रेंड्स बेसेबांबा बुरजा मानसि बे जाबाय सादेरि एफसी निफ्राय जोबाय गल वाव इजी गल ओरैबायदि मानसि जाखादोंमोन ना नायनोसै सोर देरहायो खेलायावथ' जेननाय देरहानाया थाखायो गलनिबो टीमा गलसे होलायदोंमोन बेखायनो जोबनायाव ट्राइब्रेकारखौनो होनांगौ जाबाय नै देग्लाय हाजोनिया सोलायनोसै जोबाय गल सोर देरहागोन बायदि नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंहरलाय नै देग्लाय सादेरि एफसी निफ्राय निग्र बिथांखौ हायार लाबोदों जोबाय वाव बिराद टेकनिकजों जोदों नंगौना देग्लाय जोगोन हाजो एफसी गल मा जायो मोनथिला सोर देरहागोन आंथ' मोनथिखाबाय मानो होनबा आं बेखौ दाबिंसो होदों नायबाय थादो नोंथांमोना सोर देरहायो एबार सादेरि एफसीआ जोगोन वाव हमथादो नाइस सेभ सादेरि एफसीआ सोनो हायासै हाजोनिया गल 3 जाबाय आरो सादेरिनिया गल 2 जाबाय देग्लाय हाजोनिफ्राय थांबावबाय वाव गल बहुत मानसि जाखादोंमोनलै ना वाव आरोबाव लाखिबावबाय तो दिनैनि फाइनाल मैचखौ हाजो एफसीआनो देरहाबाय थैंक यू सो मच फ्रेंड्स आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय